बारा जेबो बुंलाबाय थाला समाबो गैला आंनि गानफ्राथ' अनेक दंमोन आंना माने मोनायाव कम्बल सिङाव हाबनानै हेडफन लानानै उन्दुनाय गानफोर गोसथोनाय मोजां मोननाय गोसथोनानै गारजानाय बेफोरखौ आं खनबाय थाला मानो होनबा ममेन्टआ बिदि जाला बायदि मोनदों आङो आदा बिरासा बिराद रंजाहोलांदों आंनाव लासै लासै खनोब्ला एसे उन्दुनो ओंखारगोन बोजबद्रायनोबो हगारथारनोबो हाला बे सना गेजेरावनो थाबाय थासै मोनगोनबोला दि जोंहा बिब्दियै थाबाय थासै दावखोनोबो गियो आं दावख्लायलांनोबो हाला जेरै दङ एरैनो दिन्दाङै थाबाय थाथोंसै जाबायना एबार बाजनोसै गानखौ बिदिबा खनफादो बयबो रेडि ना मोननाय नंला होनना नोंखौ थेवबो मानो बोरैबाफोर हाथारला लांदां मासथिनि माब्ला बिब्दि जालांलायखो आंबो मानो नोंनि थाखाय एसे लाइटफोरखौ होनोब्रा एसे फ्लेश लाइटफोर अन खालामनानै एसे आंखौबो एसे मटिभेट खालामदो रायजोफोर अननानै बयबो एसे नांबावगौ जावलिया गोसोखौसो बैसां होनानै साननायफ्रा मानला लांसै नोंनि महरसिम गावखौनो गाव थगायबायनो नाजानानै फोथायना दोनसां हराव उन्दुलांजासि मिथिनाया मिथिखाबाय मोननाय नंला होनना नोंखौ थेवबो मानो बोरैबाफोर हाथारला लांदां मासथिनि माब्ला बिब्दि जालांलायखो आंबो मानो नोंनि थाखाय
lubैनायखौ harapkan tanah yang lubैनायफोरखौबो दोखो दोखो मानजिनानै मोदान होफिनगौ खाफालाव लिरनायानो गैखायाबोला गोसोआव लिरबा मालाय माथो मुलाम्फा आं जाबाय जोनोम लादों अमा बैसायाव नों जाबाय जोनोम लादों पुर्निमा हराव नांगौब्लाबो नङाब्लाबो आंखौ बायोब्ला दाहारफोर लागौ आंनो नोंनि गोसोखौ हरफिननो हायाब्ला लांफैनो हागौ नोङो आंनि जिउखौ गिदिंनाय सिलिंनि फांखाखौ नायनानै बुसासा मोनामलायनाय गान्दुखौ गोबानानै उल्थां फाल्थां नोंनि महरखौनो सानबाय बायनानै एखनब्लाथ' दाउला सिन्थायनो गिसिर गुलायथारसै Zora serika sampai po Damra tigra gemra terkola sampai po Zuru rasa berbelah panakan po Lau karang kamzang nema berhekai langsung po Saya gamang sang nangir nanai laka isi po
hutang sipin belehena spiku lain-laina mesrana hutang sipin kekrak kekri hadri gopong laina patlona hutang sipin belehena spiku lain-laina boleh dalam kontrak senang itu bukan mesti